तो हेलो लोगोफोर गुड इवनिंग टू यू ऑल लोगोफोर नोंथांमोननिसिम बयखौबो माने गुड इवनिं जासिहरनाय जाबाय तो बेलासिनि गोजोन्थों बयनिसिमबो तो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों नोंथांमोननि थाखाय जे दिनैनि भिडिअआ जाहैबाय माने ओरैबायदि साननो गोनां बाथ्रा आरोना तो लोगोफोर नोंथांमोना थांनायाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय माखासे दंफां खावनायनि दावराव जादों जे बे दावरावआ माबोरैहाय जादों मानो जादों तो नोंथांमोना आं बुंनो थांगासिनो दङ मानो होननानै बुङोबा प्रुफ डिटेल्सआ दासो फैदों फुल डिटेल्सआ तो लोगोफोर नोंथांमोना खोनासंदो आरोना जेन'बा जाय मानसि हानो थिनग्रा बेखौथ' दासिमबो माने नुनाय जायाखै आं भिडिअफ्रावबो नुवाखै जे बिनि आखान्थि सासे जे मावनो थिनग्रा नैबे मानसिखौ माने बिथाङा गावनो गावनि खुगाजोंनो बुंबाय आरोना जे बिथाङा गावनि खुगाजोंनो बुंबाय जे दंफांखौ गावनो हानो थिनहरनाय होननानै तो बेखायनो नोंथांमोननि थाखाय जे निउसखौ लानानै फैदों आङो मानो होननानै बुङोबा गोबाव बेफोरबायदि बेले बेजे जागासिनो नंगौना नङा तो नोंथांमोना दिनै एसेबाबो मिथिनो हाबाय बे भिडिअनि गेजेरजों मारैनि होनोबा जे दंफां हाग्राफ्रा जाहैबाय गैयाबाबो 6 जन 7 जन बिदि आरोना बिथांमोना दासिमबो गावसिनि मावनायनि हाजिरा थाखाखौबो मोनाखै होननानै बुंदों आरो जायफ्रानाखि हाग्रा आरोना बिसोरो बेफोरबायदि बुंदों आरोना माने बिसोरो बिनि बागै जेबो मिथिया होननानै बुंदों आरोना माने बिथांमोना दंफांखौ मा खालामहैया बिनि बागै जेबो मिथिया होननानै बुंदों माने हानो थिननायखाय हादोंल' हाजिरा मावनानै जाग्रा हिसाबै माने बिथांमोना हादों जाहैबाय तो गामिनि मानसिफोर हाजिरा मावनानै जाग्रा नंगौना नङा लोगोफोर बिथांमोना मावखागोनानो नंगौना नङा आरो बिसोरो बुंबाय नालाय जेबो गिनांगौ गैया जे एनजिअनि मानसिफ्रा लांफैगोन नै बेफोरबायदि बाथ्राखौ बुंबा सोर हाया जानो नंगौना नङा बयबो हागोन तो बेखायनो आं पाब्लिकफोरखौबो बुंदों दे दाखालिनिफ्रायनो बुंगासिनो आं जे पाब्लिकफोरखौ माने सरखारनि बेफोरबायदि जेनेबा बयबो साइड बिजनेस मावखायो नंगौना नङा तो मोनसे पार्टिनियानो जा मानियानो जा बिसोरो बयबो साइड बिजनेस मावखायो तो बेखायनो बेफोरबायदि दंफां खावलायनो चान्स मोनदों आरोना नै बेफोरबायदि जे दंफांखौ हार होदों जाहैबाय फेरेंगानि मानसि नै बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों आरोना आरो बिथाङाबो गासिबो बाथ्राखौ मिथिया होनदों माने जाया हानो थिनग्रा बिथाङासो मिथिगौ होननानै बुंदों माने बिथांमोना जास्ट हानो थिनदों आरो लायनायाव लायदों बेल' आरोना लायनानै फैदों बेल' तो बेखायनो माने बिथांमोना माने गावसिनि बेथनखौबो माने हाजिराखौबो मोनाखै होननानै बुंबावदों लोगोसे जे बै दंफांखौ हैखांनायनि उनावसो माने बिथांमोना आजावनो मोनथ'वाखैमोन आरोना फैसाखौ हाजिरानिखौ तो जे 6 जन 7 जनफोर मानसिफोर जे बिथांमोना बुंबाय जे तो रायजोफोर हाजिरा मावनानै जाग्रा बेफोरबायदि बुंजायोबा बयबो मावखागोन नंगौना नङा लोगोफोर तो बिथांमोनाबो हाजिरा होगोन होननायखाय माने बिथांमोना मावख्रुख्रु मावदोंमोन जानो हागौ नाथाय दिनै बिथांमोननि साननाया फैमाल तो बेखायनो रायजोफोरखौ आं गुरैयै खावलायहरो जे बिथांमोना बेफोरबायदि साइड बिजनेसफोर खामानि मावनो थिनोबा मावनो नाङा मानो होननानै बुङोबा लास्टआव नोंथांमोनासो फासिजागोन तो बेखायनो नोंथांमोननि सेफटिनि थाखाय आं दिनै भिडिअखौ बानायनाय जादों मानो होननानै बुङोबा गोबां मानसिफ्रा बेफोरबायदिनो जामब्रगासिनो तो बेखायनो नोंथांमोनाबो माने जामब्रयै बायदिथ' आं भिडिअखौ बानायनाय जादों लोगोफोर बेखायनो साबधानै माव बेफोरबायदि खामानिया जाबजु नङा 2 नम्बर खामानिया गिनांगौ आरोना बहुत गिनांगौ दङ मानो होननानै बुङोबा बेयो फरेस्ट डिपार्टमेन्टनि मोनसे गिदिर नाजानाय बेफोरबायदि सेफटि खालामनाय तो फरेस्ट डिपार्टमेन्टआनो बेफोरबायदि खामानि मावोबा बोरै सेफटि खालामनो हानो नंगौना नङा जोंनि बे ओनसोलनि दंफांफोरखौ बिदिबा जोबस्रांलांगोन माथो नंगौना नङा लोगोफोर दिनै आं बेखायनो दुखु नांदों आरोना माने बेफोरबायदि खालामोबा बयबो हाजोबगोन जे एनजिअनि मानसिफ्रा दिनै हाबाय गाबोन गामिनि मानसिफ्राबो हागोन रायजोफ्राबो हागोन नै बेफोरबायदि आरो तो बेखायनो बेफोरबायदिखौ सुरु खालामनो नाङा बिथांमोना बहुत गलति जादों एफा गिदिर गिदिर दंफां माने लस जाबाय दिनै नंगौना नङा एफा गिदिर गिदिर दंफां जे जायगायानो स्लिम जालायनाय आरोना तो बेखौ आं जोबोद दुखु मोनदों आरोना तो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबसक्राइब खालाम लोगोफोर नेक्स्ट भिडिअ मोजां भिडिअ लाबावगोन नोंथांमोननि थाखाय बेफोरबायदिनो नोंथांमोना सापर्ट तो बाय बाय लोगोफोर थेंक इउ सो माच लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय बाय बाय सि इउ इन नेक्स्ट भिडिअ लोगोफोर बाय बाय